2025 सौफैबाय। दानिया फिननाय होदो प्रमद बर', दिपेन बर'। बिटिसि मात ना बले बिटिआर, बबे मोनसेया correct? Which one is the correct? रायजो राजाफोरनो फिननाय होदो। रायजो राजाफोरखौ 4 बोसोर, 5 बोसोर थगायबाय। दानिया थगायनायनि फिनजाथायखौ नोंथांमोना मोनसिगोन। बियो सिदा खोथा। फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारियाबो गवाखसै, एनडिएफबिनि समयसायाबो जोबासै। बे 5 बोसोराव रायजो राजाफोर हो, अब्ला मा एकर्ड खालामखो? थाखानाय मोनखानाय पावार फांसनखौसो बिथांमोना दंस' खालामबाय बे एकर्ड खालामनानै। बेनो प्रमद बर'नि आन्दालन खालामनायनि फिथाइया बेनो। हेल' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै दिपेन बर'नि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। बिथाङा बुंदोंमोन, बिटिआर एकर्डनि दफाया जुदि 2024नि सिगां इमप्लिमेन्ट जायाबा दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। 2024आवनो, 2024 मायथाइयावनो दिपेन बर'आ डेडलाइन होदोंमोन। बिटिआर एकर्डनि दफाया जुदि आखरे आखरे जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला राजा लामायाव ओंखारगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। आरो मा गोदान मा डेडलाइन होबावलायखो? 2025नि 3 मास नङाबा 6 मासनि गेजेराव जुदि इमप्लिमेन्टआ जायाब्ला सोमावसारफिनगोननो। बर' रायजो राजाफोरखौ माबायदि थगायदों, आसरित हा। बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों गामिया सोसनजाबाय, हाबबाय होननानै बुंनाया दा बुंबाय दिपेन बर'आ गामि सोसननांगौनि खामानि मावनांगौ हा, बेफोरबायदिसो खोथा बुंबाय नै। मा जाखो बे रायजो राजाफोर? 5 बोसोर जाबाय, दिनैसो आरो बेबायदि गोदान खोथा बुंबावबाय हो। बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बिटिसि नि पावार फांसनखौ दंस' खालामदों, मर अट'नमिनि खोथा रायलायदों। बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानैनो जोंनि सिक्स सिडुलखौ दंस' खालामखाबाय आरो सिक्स सिडुलनि मर्जादाखौ बारायनांगौ होननानै आरो बुंबावबाय हो। साननानै नायदो रायजो राजाफोर, आसुरित। दिपेन बर'नि खोथा बुंनायखौ जोंनि रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा। 4 बोसोर नेदोंमोन, बावबो गैया। 5 बोसोर जाबाय नै रायजो राजाफोर, दिनैसिमबो एनडिएफबिनि समयसायानो जोबाखै। सिगां बुंदोंमोन जाजोब्बाय, खामानि मावगासिनो दङ, गामियाबो सोसनजाबाय, 60था कनस्टिटुवेन्सिस बानायनांगौआबो जाजोब्बाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन। माब्ला बानायबावगोन? आरो फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारिया माब्ला गबावगोन? रायजो राजाफोरनो फिननाय होदो। दानिया दिपेन बर', नोंनि खोथाया मानो मोनसेबो लाजाया? 2024नि सिगां राजा लामायाव ओंखारगोन होनना बुंबाय, धरना होगोननो हा। आन्दालन बुस्थुआ सानसे साननैयावनो जायो हो? लाजिनांगौ बेफोरबायदि थार्ड क्लास खोथा बुंनो। बोरोथो 24नि सिगांनो राजा लामायाव ओंखारगोन जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला? मा जाखो? 4 बोसोर थांबाय, 5 बोसोर इउपिपिएल पार्टिनि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायनि समानो जोबनानै थांबाय रायजो राजाफोरा। आरो बुंबावबाय दिपेन बर'आ 2025नि मास 3 आरो 6 मासनि गेजेराव, उइथिन 6 मान्थनि गेजेराव जुदि बे दफायाव लिरनाय क्लसेसफ्रा जुदि मावफुंजायाब्ला आन्दालन खालामसिनगोन होननानै बिथांमोना बुंदों। This is very unfortunate. दिल्लीयाव final and comprehensive solution signing खालामखांनायनि उनाव आरो माब्रैहाय नोंथांमोना बेफोरबायदि खोथा बुंबावनो हायो? बर' जाथिनि गांनाय उखैनाय हो, मोननांगौ जि अधिकार, बे एकर्डनि गेजेरजोंनो गासिबो मोनफुंजोबनो हाबाय होननानै नोंथांमोनानो बुंबाय। ओरैबायदि गिदिर एकर्ड खालामबाय बिटिआर एग्रिमेन्ट, दिनैलाय मानोथो गासिबो फ्लप जाजोबखो? मानोथो दिनै गासिबो नंखाय जाजोबखो? नोंथांमोननि जि कमिटमेन्ट होनाय, जि एसुरेन्स होनाय, ग्रेजुवेलि फैयै फैयै जों नुनो मोनबाय बिथांमोननि जि कमिटमेन्ट होनाय, खोथा बुंनाय गासिबो आनएक्सपेक्टेड नंखाय होननानै दिनै प्रुभ जाबाय रायजो राजाफोर। ओंखायनो फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा इउपिपिएल आबसुनि खोथाखौ खोनासंनो नाङा। नुखाबाय नोंथांमोना थगायनायखौ। एकर्डजोंबो एनडिएफबिनि समयसाया जोबाब्ला पिस एग्रिमेन्ट मानोथो नाम लायामोन? मानोथो एकर्ड खालामामोन हो? दिनै मानो सिक्स सिडुलखौ नांगौ? बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै सिक्स सिडुलनि पावार एन्ड फांसन। बेखौनो दिनै नोंथांमोना डिस्ट्रय खालामबाय। आरो सिक्स सिडुलनि खोथा रायलायबावबाय। सिक्स सिडुला माखौ होनो? बिटिआर एग्रिमेन्टआ जुदि इमप्लिमेन्ट जाजोबोबा सिक्स सिडुलनि खुनु बां मर्जादाबो थानाय नङा। जेरैबायदि पावार दंमोन बिटिसिआव, बे पावाराथ' गैखाला। दिनै डिपार्टमेन्ट बारायहोनायनि खोथा बुंदों दिपेन बर'आ हो। बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै मोनखानाय डिपार्टमेन्टफोरखौनो डिसिनो हेन्ड अभार खालामना होदों। बेनो जाहैबाय बिटिआर एग्रिमेन्ट। दाना बुंबाय बिटिआर एग्रिमेन्टनि जि दफाफोर मावफुंजोबनांगौ, खम समनि गेजेरावनो जागोन। बारे बारे बेफोरबायदि बिथांमोना खोथा बुंबोदोंमोन। दिनै जोब्बाय, एकर्ड खालामनायनि समानो जोब्बाय रायजो राजाफोर। अब्ला बिथांमोना माब्ला इमप्लिमेन्ट खालामगोन, माब्ला आन्दलन खालामगोन, साननानै नायदो रायजोफोर। बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो थगायनाय मिसाजोब, दिनै प्रुफ जाबाय रायजो राजाफोर। ओंखायनो फैबाय थानाय समाव नोंथांमोना बयबो सांग्रां जानांगोन। इलेकसनाबो सौफैबाय, बारा गोबाव गैला। मानोना बिथांमोना बर' जाथिनि मोननांगौ जि अधिकार, जि मोनथाय, बेखौ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बिथांमोना दंस' खालामदों। बेखौ नोंथांमोनाबो नुबाय, खोनाबाय। सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बेफोरबायदि नंखाय, unexpected, unnecessary, always and frequently बिथाङा लेक्सार होबाय थायो। नोंथांमोना खोनाबाय, खनसे नङा खननै, खननै नङा खनथाम। 4 बोसोर जाबाय, नै 5 बोसोर जानोसै रायजो राजाफोर। 2025 सफैलायबाय आरो गोदान दिपेन बर'आ बुंबावबाय राजा लामायाव ओंखारगोननो। हा, बे मा जाखो? This is what kind of politics? मा पलिटिक्स खालामनो सानदों, मा मावनो सानदों, बुजिनो मोनला रायजो राजाफोर। बिथांमोननि जि खोथा बुंनाय, जि स्ट्रेटेजि लानाय, हा, रायजो राजाफोरखौ थगायनायनि अनगा जेबो गैया। This is very unfortunate, दुखु नांथाव रायजो राजाफोर। जौगानायनि खोथाखौथ' बाद दोनबावदो। फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारियानो बे जेलनिफ्राय दिनैसिमबो उदां जायाखै टिल टुडे। होमबा बियो मा जाखो बियो रायजो राजाफोर? हा, एमपि बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगोनो रन्जन दैमारिखौ बख'गोन होननानै बुंनाय, बे गासिबो नंखायजोब, मिसाजोब। आन्दालाव खालामफिनगोन होनना बुंनाय गासिबो नंखाय। जायनि थाखाय बिथांमोना गावसिनि थगायनायनि जि फिनजाथाय, बेखौ 2025आव मोननो थांगासिनो दं। अलरेडि जोंनि रायजो राजाफ्रा बुजिखाबाय आसुरित होननानै, थगायनायाखि बेबायदि थगायो बर' रायजो राजाफोरखौ होननानै। जोंनि समग्र बिटिसिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जाबाय एबा कनसियास जाबाय। फैबाय थानाय समाव आबसु आरो इउपिपिएला बर' रायजो राजाफोरखौ थगायनो हानायनि खुनु स्ट्रेटेजि खालामनोबो हाला, जोबथाबाय। इउपिपिएल आबसुनि जि थगायनाय, जि पलिटिक्स खालामनानै बिथांमोना राजा जानो नागिरदोंमोन, बर' जाथिखौ मिसलिडिं खालामनाय, प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो नंखाय, दिनै फाइनालि प्रुफ जाबाय रायजो राजाफोर। ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ सापर्ट खालामनांगौ। मानोना बिथांनि समाव, सरखार थानाय समाव विथिन 17 इयार्स बाव गोबां हिउज डेभेलप जादों, वेल डेभेलप जादों। Before BTC agreement there is nothing, बाव जेबो गैयामोन, जिर'सोमोन, एमटिनेस। नाथाय आफ्टार साइनिं बिटिसि एग्रिमेन्ट बाव गोबां लट्स अफ इनफ्रास्ट्राकचार जादों, मेडिकेल कलेज, वाटेभार, बुंनो हाया, साननो हाया। रायजो राजाफोरनो फिननाय हो प्रमद बर' आरो दिपेन बर'। बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बेसिबां जौगाखो, मा मा मावखो, रायजो राजाफोरनो खिन्थानानै होदो। हाग्रामा महिलारि बिथांखौ जाजोबदों, लोंजोबदों होननानै नोंथाङा बुंदोंमोन ना? दानिया नोंथाङा बबे बबे लामा, दालां, कलेज, इउनिभारसिटि, एनडिएफबिनि समस्या बेसिबां जोबखो हो? बिटिआर एग्रिमेन्टजों मोनफानाय दफाया बबे बबे दफाया इमप्लिमेन्ट जाखो, दानिया खिन्थादो। फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारिया दिनैसिमबो मानो गवाखै? जुदि गवामोनब्ला मानो एकर्ड खालामा बे बिटिआर एग्रिमेन्टखौ, पिस एग्रिमेन्टखौ? दानिया रायजो राजाफोरनो फिननाय होदो, माब्ला गगोन? रायजो राजाफ्रा सोंदो, कुइसन खालामदो, दिपेन बर'नाव सों। बिथाङाथ' अलरेडि 2024आवनो बिथाङा डेडलाइन होदोंमोन, बिटिआर एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला सोमावसारफिनगोन होननानै बुंदोंमोन। आरो प्रमद बर'आबो बुंदोंमोन, बिटिआर एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला, 5 बोसोरनि गेजेराव, विथिन 5 इयार्सनि गेजेराव जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला आं सुइसाइड खालामनानै थैगोन होननानै प्रमद बर'आ गावनि खुगाजों बुंदों। रायजो राजाफोर। दिनै नोंथांमोना नुबाय खोनाबाय, प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो थगायजोबनाय। जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोना, अब्लासिम सोमावसारबाय थागोन होननानै बिथाङा गिदिर गिदिर लेक्सार होबोदोंमोन, गिदिर गिदिर कमिटमेन्ट होबोदोंमोन। दिनै नोंथांमोना नुबाय खोनाबाय हो, क्राइटेरिया दंथारो, बड'लेण्ड मोनथारगोन, जाथारनोसै, ब्लाड सिगनेचार लांलायलायबाय, गासिबो थगायजोबनाय। दिनै फाइनालि जों नुनो मोनबाय, प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो नंखाय मिसा होननानै। आनएक्सपेक्टेड, दिनै जों जेरैबायदि बर' रायजो राजाफ्रा एक्सपेक्टिं खालामदोंमोन, but we have not seen, जों नुनो मोनाखै। This is very unfortunate. बिथांमोना खनसे नङा खननै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय आरो थगायबावनो नागिरदों। थाखा फैसाजों रायजो राजाफोरखौ, जोंनि गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफोरखौ बिथांमोना बायनानै पलिटिक्स खालामनो नागिरदों। रायजो राजाफ्रा थाखा फैसाजों बायजानो नाङा, मानोना दिनै बिटिसिखौनो बिथांमोना नागिरफिनदों। बिटिसिया डिनाउन्सिं जाबाय, रेजेक्टेड जाबाय। बिटिसि एकर्डनि गेजेरजों जों जेबो मोननो हायाखै, जेबो डेभेलप जायाखै होननानै बिथांमोना बुंबाय थादोंमोन। नाथाय नैबे बिटिसि एकर्डआदि माबायदि पावारफुल, प्रमद बर'आ दासो हमनो हादों। What is BTC Accord and what is BTR agreement? What are the differentiation in between BTC Accord and BTR agreement? फारागथि एबा डिफारेन्सआ मा, दिनैसो बिथांमोना साननो हादों। 4 बोसोर बिथांमोना बबाव थैनानै थाखो? दिनैसो बिथांमोना सिक्स सिडुलनि खोथाखौ सावरायनो सम मोनदों, टाइम मोनदों। अलरेडि सिगांनो नोंथांमोनखौ बुंखानाय, बिटिआर एकर्डआ खुनुदिन कनस्टिटिउसनेलि अब्लिगेसन गैया, बाव सेफगार्ड गैया होननानै जोंनि गोरों गोरा दैदेनगिरि नेताफ्रा बुंबोखादोंमोन। नोंथांमोना मानो दुगा जाया बे टाइमाव? बिटिसि आरो बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव नोंथांमोनजों सावरायनो जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडार्सफ्रा नोंथांमोनखौ खावलायदोंमोन। दिनै फिननायखौ बिटिसिया पावारफुलसिन ना बिटिआरआ पावारफुलसिन, रायजो राजाफोरनो फिननाय होदो। आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो प्रमद बर'मोनहा रायजो राजाफोरखौ बेबायदि थगायनो नाङा। जुदि बे बिटिआर एग्रिमेन्टआ जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जाजोबोब्ला, जाजोबनायनि खोथाखौथ' बाद दोनो, समानो गैला, नै इलेकसन सफैलायबाय। रायजो राजाफोर, जुदि बिटिआर एकर्डनि दफाया आखरै आखरै जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जाजोबोब्ला, साननानै लादो नोंथांमोना, बिटिसि गैला, दंस' जाबाय। एनि वान बिटिसि थागोन, नङाबा बिटिआर। नोंथांमोननो बिटिसिखौ नांगौ ना बिटिआरखौ नांगौ? दानिया नै कुइसन ओंखारबाय, बबे मोनसे एकर्डखौ नोंथांमोननो नांगौ हो? बिटिसिखौ नांगौ ना बिटिआर? दा बेले बेजे जानानै दं जोंनि रायजो राजाफ्रा। प्रमद बर'आबो बेले बेजेयाव दं आरो रायजो राजाफोरनो फिननाय होनो हायाखै। बिटिसिखौ दानजाबाय होननानै बिसोरो रायजो राजाफोरखौ थगायो। जुदि दानजाबायब्ला मानोथो दिनैसिमबो लिरनो हायाखै? बारे बारे आं बुंदों रायजो राजाफोर, दाना 5 बोसोर जाबाय, नै 2025 सौफैबाय। दानिया फिननाय होदो प्रमद बर', दिपेन बर', बिटिसि मात ना बले बिटिआर, बबे मोनसेया correct? Which one is the correct? रायजो राजाफोरनो फिननाय होदो। रायजो राजाफोरखौ 4 बोसोर, 5 बोसोर थगायबाय। दानिया थगायनायनि फिनजाथायखौ नोंथांमोना मोनसिगोन, बियो सिदा खोथा। फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारियाबो गवाखसै, एनडिएफबिनि समयसायाबो जोबासै बे 5 बोसोराव। रायजो राजाफोर हो, अब्ला मा एकर्ड खालामखो? थाखानाय मोनखानाय पावार फांसनखौसो बिथांमोना दंस' खालामबाय बे एकर्ड खालामनानै। बेनो प्रमद बर'नि आन्दालन खालामनायनि फिथाइया बेनो। ओंखायनो रायजो राजाखौ फाइनालि आं जोबनायाव आपिल खालामो, फैबाय थानाय समाव नोंथांमोना सांग्रां जादो, कनसियास जादो। इलेकसनाबो सौफैबाय। इउपिपिएल आबसुनि खोथाखौ नोंथांमोना लानो नाङा। दानिया गामि गामि जुदि केम्पिं खालामहैयोबा बिथांमोनाव सोंदो, एमपि बिसायख'थि जोबखांनायनि उनाव रन्जन दैमारिखौ बख'गोन होननानै बुंनाया मा जाखो? इमप्लिमेन्टेसना माबे माबे जाखो, माबे माबे जायाखै सोंदो। बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो एमपि केन्डिडेटखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनांगौ होननानै भट बिबाय आबसुफ्रा, दिपेन बर'आ गामि गामि थांनानै। दानिया कुइसन खालामदो, बिटिसि इलेकसना जेब्ला जागोन, this time जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आं आपिल खालामो, नोंथांमोना काइन्डलि कुइसन खालाम, बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै नोंथांमोना मा खालामखो? बर' जाथिनो मा लाबोनो हाखो सोंदो। बबे बबे दफाया इमप्लिमेन्ट जाखो, जादों जायाखै बेखौ सोंदो, कुइसन खालाम। नोंथांमोना आननेसेसारिलि गावनि भेलुवेबल भटखौ होनो नाङा रायजोफोर। मानोना बिटिसि गैयाब्ला, कनस्टिटिउसनेलि जुदि सेफगार्ड गैयाब्ला, सिक्स सिडुल गैयाब्ला, खुनु बाव पावार फांसन जुदि गैयाब्ला, जेनेरेल जायोब्ला जोंनि बिटिसियाबो थानाय नङा, सिदा खोथा। ओंखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौ। बिटिसिया जेरैबायदि कनस्टिटिउसनेलि सेफगार्ड दं, अब्लिगेसन दं, बाट बिटिआर एकर्डआ बिदि गैया। बिटिआर एकर्डआ जाहैबाय अनलि रिनेम। बिटिएडिनि जायगायाव बिटिआरल' रायजो जाबाय, जेबो गैया। कनस्टिटिउसनेलि दिनै बियो सेफगार्ड गैया, जेबो गैया। दिनै इमप्लिमेन्टबो जायाखै, माला जागोन बुंनो हाया, समानो जोब्बाय। रायजो राजाफोर, नोंथांमोना बयबो सांग्रां जा। लोगोफोर, बिथांमोननि खोथाखौ नोंथांमोना ट्रास्ट खालामनो नाङा, बिलिभ खालामनो नाङा। मानोना अलरेडि नोंथांमोना नुखाबाय, खोनाखाबाय, गासिबो थगायजोबनाय। लोगोफोर, thank you.